आच्छा एमजे भाई माथो बैसागु जोबनानै गोसोखौ दसे दसेसो मोनबाय थाखोब्रा आंलाय साला बे फैला मोनहासो मोसागासिनो खोमालै बिसिनिथिं साला जोंनिथिंथ' बैसागु जोबबाय दायो मा खालामबावनो एमजे भाई आच्छा बेनिफ्राय बाबु नोंमारगौब्रा जों सानैनि देग्लायनि बैसागुआलाय मासे रानस्रावस्राव जाखोब्रा मालाय दासो रंजाफुदों जोंनालाय दायो मा जाखो साला हमनोनो हायासै बे साला फैला मोनहा बिसोर हाथाय मोनहा बिसोरसो मालाय गाजा गोमजा मोसागासिनो खोमालै एसे खबर लानांगौ जाबायलै देग्लाय बाबु साला दिनैलाय मा जों सानैजों लांदां फादां मोनबाय थाखोब्रा गोसोखौलाय एमजे बे थाख्लायमोनजों मोसाहैफानायासो गाहाम जागोन बायदि मोनबायलै आङो ना मा होनो एमजे नोंथां आच्छा फैला आदा जोंना देंग्लायजों आंजोंनिया बैसागुआनो जोब्बायलै माबा लांदां फादां मोननानै जोङो लामा सेरावसो बियार लोंगासिनो दं नोंसोरलाय बबेयाव दंब्रा नोंसोरजों जों मोसाहैनो नागिरदोंमोनलै जोंनाथ' माथो गैलानो अ दे फैनो हागोन आच्छा मोसानो रोंनांगोनलै जोंजों फैयोबा हले मोनथिबायना एमजे दे बिदिबालाय दोननोसै घन्टानि फन हरबाय थायोब्रा साला बिसोरखौ फैला आदा रोङालै बियो रोङा मालानिफ्राय मोसाफेरनो रोंनायब्रा बेलाय साला बे एमजे फैबाथाय आं मोसाफायालै बेजों साला ओरैबा लासिं सिं जागोनलै बे सिख्लाफोरजों साला मिनि जानांगौबा सयथिबो गैलालै ओइ फैला आसोल बे गामियावलाय सिख्लाफोर गैया नामाब्रा माथो सासेबो सिख्लाखौनो नुहुरथाराखैलै आंलाय आं हले सिख्लाफोर गैयाबा मोसायालै आं हले मोसामारालै आंना जानजियानो देबालै सिख्लाफोर गैयाबा साला सिख्लाफोर थाबासो मजा जायोब्रा बे थाख्लाय सुवारनाबाथाय खोथायानो एसे दस्रा थाथारोलै आच्छा दे एल'ब्रायानो दोंसे होखावदो साला बैसागुनिखौनो लागायखावना होदो दे आं दामना होनोसै हाबाब आसोल आंसो खननांगौ जालायबाय दायो आं मेथाइखौनो खननो रोंफेरालै मेहेर दे होमबाबो खनना होलाबायनोसैलां दोंसे बे बैसागो बोथोरावनो सेंग्रा सिख्लाफोर गोसो थोलायना लाना खारखा नै दालाय माथो साला आंखौसो बुंदोंमोन ना नोंसोरो साला नोंबो माथो जोबोद एल'नो रोंमारोब्रा मेथाइफोरखौलाय बरिया थिगसे मोजां जाखादों थाख्लाय नोंथां जाबाबो जायाबाबो मेथाइखौ हले एल'ना होबायलै आङो आच्छा बे एमजे मोनहालाय मालाथो सफैबावगोनब्रा आं नेनोसो बालायलांबायलै मेहेर